Hello friends, welcome back to my channel. आच्छा लोगोफोर दिनै आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय नोंथांखौ बयखौबो बरायहरबाय आरो आच्छा लोगोफोर नोंथांमोना दिनै आंखौ साननो हागौ मा एथ'बां देलायलाय ओंखारलाय फैलाय एक्टरफोर बादि होनलायलायनानै आच्छा लोगोफोर दिनै जाहैबाय बर'नि मुंदांखा सावथुन इन्टारनेशनेल लेभेलाव बान्था मोननाय एवार्ड मोनलायनाय फिल्म बियो दिनै हलाव रिलिज जागोन जाय सिजौ सावथुन होननानै खोनागासिनो बियो दिनै हलाव रिलिज जागोन आरो लोगोफोर हलाव दिन्थिफुंनाय जागोन बेयावबो जोंनि क'क्राझारावबो गल्ड डिजिटेल सिनेमा हलावबो बेखौ दिन्थिनाय जागोन आरो बेनिखायनो आं दिनै बे सिनेमाखौ नायनो थांनो नागिरदों लोगोफोर बे सिनेमायानो जाहैबाय अम प्रकाश सारजों दिहुनजानाय आच्छा लोगोफोर अब्ला बेखौनो आं नायनो थांगोन क'क्राझाराव जोंनि बे गल्ड डिजिटेल सिनेमा हलावनो आच्छा दिनैसो आं हलाव सिनेमा नायगोना फार्स्ट टाइम जायो लोगोफोर बेनिखायनो आं जोबोद एक्साइटेड जानानै दं लोगोफोर हलाव सिनेमा नायनायनि मजाया माबायदि आरो एसे बेलेगबो जानो हागौ आरो ओरैनो टुरिं माबा माबि ओरैनो जोंनि गामियारि स्क्रिनाव नायलाबायबाय आरो लोगोफोर नाथाय हलाव नायफेराखै आं जिबनावबो नायफेराखै आं लोगोफोर बेनिखायनो दिनैसो फार्स्ट टाइम आरो बे क'क्राझार डिजिटेल जोंनि खाथिनिबाबो आं दिनैसिमबो फिल्म नायफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफोर बेनिखायनो जोबोद एक्साइटेड जानानै दं लोगोफोर आइया दिनैसो सिनेमा हलाव सिनेमा नुसिगोन आं लोगोफोर फुरा नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायफालांदो माबायदि आरो आं मा दिन्थिलांनो हायो लोगोफोर आरो बे इन्टारनेशनेल एवार्ड मोननाय फिल्मा माबायदि नोंथांमोननो शेयार खालामगोन आङो खिथागोन माबायदि बेखौ दा नायखांनायनि उनाव खिथागोन आरो होद नाथाय सिनेमाखौ खेबनानै दिन्थिया दै नोंसिनो आं जास्ट खिथागोन आरो माबायदि मोनदों आंनि गोसोआव आरो सिनेमा हलाव नायनायनि मजाया माबायदि बेफोरखौ आं नोंथांमोननो शेयार खालामगोन आरो दिनै आरो जोंनि बे क'क्राझारनि गल्ड डिजिटेल सिनेमा हलखौ नोंथांमोना नायलांदो माबायदि जाय नुवाखै नुखानायफ्राथ' नायाबाबो जाबाय आरो लोगोफोर आरो आंखौ सापर्ट खालामनो गोसोबा भिडिअखौ नायदो आरो लोगोफोर आरो बयबो फुल वाच खालाम लोगोफोर आं गोबां बायदिसिना देखायलांनो हागौ आरो एसे इन्टारटेनबो खालामलांनो हागौ लोगोफोर अब्ला माखौथो नेबाय थानो लोगोफोर आंजों लोगोसे थुफादो भिडिअ'आव नायनानै भिडिअ'आव नायनायखौनो नोंसोर आंजों बेरायफानाय बायदि मोनदो लोगोफोर अब्ला सोलो फाइनाल लोगोफोर नै गल्ड डिजिटेल सिनेमा हलखौ सफैबाय बावनो जागोन जोंनि सिजौ फिल्मा फाइनालि लोगोफोरजों दा नैबे हल सिङाव जिरायबाय आरो ओरैजाय नाय गासिबो जिरायग्रा सियारफोरजोब आरो फुरा लोगोफोर नै दिनैसो सिनेमा हलनि जिरायग्रा सियाराव फार्स्ट टाइम जिरायमोनबाय आं स्पन्सनि लायबावसोलै दे लेबु लेबुनो फुरा मा बुंबावनो दे आच्छा दाथ' सिनेमाया जाथ'वाखै दाबो मानसि सोगासिनो मानसियाबो जाहांबाय आरो बेक साइडआव नुखादों जानांगौ लोगोफोर फुरा सिखाव सिबखागोन आरो बे हला दिनै जायगायानो थोखानाय नङा सिजौ फिल्म नायनो फैग्राफ्रा जिरायग्राफ्रा नायदोब्रा नै फुरा स्पन्ज जोबखा मारिबो नैबेयाथ' मा हाखर दंलाबायथाय लाजाखाया दिनैसो फार्स्ट टाइम ना लोगोफोर मिन्थिफेरथारामोन सिनेमा हला बेफोरबायदि जायो होननानै फुरा दिनै नुबाय आरो फुरा थामाम बेनि मजायानो बेलेगखा लेबु सेराव जिरायलायनो मोननायनि खोथा माने लोगोफोर दा फिल्मा जोब्बाय आरो फाइनालि जोबफैबाय दा जों थांफिनसै ओरै बे गल्ड डिजिटेल सिनेमा हला ओरैजाय दङ सेक्रेटारि अफिस खाथियाव आरो ओरैजाय फाग्ला बाबा मन्दिर बे सेराव दं आरो लोगोफोर नुवाखैबा नायफैनो हागोन लोगोफोर दाथ' आं मुभिखौ नायखांनानै गामियाव फैबाय आरो लोगोफोर दासो सफैदों आं नै गामियाव मुभिखौथ' गोसो होनानै नायोब्ला जोबोद मोजां लोगोफोर गोदो 1958 मायथाइयाव जानाय स्ट'रिखौ लानानै बानायनाय जादों आरो बे मुभिखौ गोदोनि समाव जेन'ब्ला भुटान बर्डार सेराव बर'फ्रा थाहैनाय माखासे गामिफोराव गंगारफोरा बिदिनो हाबै गामिनि मानसिफोरनाव माइरं बायदिसिना बुस्थु जिनिस बिनानै लांफैनाय दाबि दावा खालामनानै लांफैनाय आरो हरनो हायाबा न'नि मानसिखौ दैखोनानै लांनाय गावसिनि भान्दा बोहैनांनाय बेफोरबायदि स्ट'रिखौ लानानै लिरनाय जादों आरो लोगोफोर बे स्क्रिप्टखौ थारमाने गोदोनि जानाय रियेल जारिमिन बेखौ लानानै लिरनाय जादों बे सिजौ सावथुनाव लोगोफोर थारमाने सिजौ सावथुना नायनो थाङोबा जोबोद मोजाङानो आरो नायनाया गोनांथार आरो लोगोफोर आं माब्लाबाबो मोनथिफेराखैमोन दि गोदो गंगारफोरजों बर'फोरा इनाय अयथासार खालामजादों होननानै नाथाय दिनै बे मुभि सिजौ सावथुनखौ नायनानैसो आं मोनथिबाय आरो बै समाव 1958 मायथाइयाव बेबायदि बर'फ्राबो गंगारफोरजों माखासे गाग्लोबजादों इनाय अनागारि खालामजादों बिसोरनि बान्दा बैनांदों बेफोरखौ मोनथिबाय आरो लोगोफोर
अब्ला सिजौ सावथुनखौ नायनाया जोंनि थाखाय जोबोद गोनां आरो लोगोफोर अब्ला नोंथांमोनहाबो नायदो भिडिअखौ आरो नायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय नोंथांमोनखौ बयखौबो आरो मोजां मोनदोंबा आंनि भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट्स खालामदो आरो माबायदि मोनखो माबायदि मोनाखै दिनैनि भिडिअआ बयबो कमेन्ट्स खालामनानै खिथाहरदो आरो लोगोफोर आरो जाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बयबो साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोसे बेल आइकनखौ बयबो अलाव होनानै लादो अब्ला भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै लोगोफोर बयबो शेयार खालामनानै हो लोगोफोर भिडिअखौ अब्ला बाय बाय